चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 80 बोसोरसालिया जथुम्माया मेहेरगोनाङैनो जानानै थांबाय। बैथि दाननि 21 आरो 22 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 80 बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजादोंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सम्पापति गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे जथुम्माखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदोंमोन। बे जथुम्मानिनो दिनै जोबथा सानखालि सानजौफुनि समाव गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जायो। बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ बाहागो लाफैदोंमोन। जर'खा आलासि महरै इएम रन्जित बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी, एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।